बिटिआर सरकारा सरासनस्रा रायजो राजाफोरनि जिउ खुंनाय राहाखौ दानानै होनो रांखान्थिनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनो थाखाय गासैबो बिथिंनिफ्रायनो जौगाथायनि खामानि मावनानै होदों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया एनिमेल एन्ड हासबेन्ड्री बिफाननि गेजेरजों गावनि बियाबाव गासै 50 सुबुंफोरनो हांसो राननानै होदों। बिटिआर सरकारनि राव हारिमु धोरोम बासियालासे समान मोनथाय समान जौगानाय थांखिखौ लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय खामानि मावनाया थारैनो जाफुंसारनायनि लामायाव। जालांनाय 31 नं सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनो आसा होबोनाय माखासे खामानिखौ मावफुंनो हायाखै होननानै बेरेखा दोलोआ रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिदोंमोन। बेराफारसेथिं बिटिआर सरकारा मोनफ्रोमबो बिथिङाव बिटिआरनि रायजो राजाफोरा जौगानांगौ थांखिखौ लानानै गोबां आसनिफोरखौ मावफुंनायखौ जों नुनो मोन्दों। नंगौ, थारैनो दिनैबो 14 नं चिरां दुवार बियाबाव इएम रनजित बसुमतारिया 50 सुबुंफोरनो हांसो राननानै होनायखौ मुलाम्फागिरिफोरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' इएम रनजित बसुमतारि बिथांनिसिम साबायखर बावहरदों। सार, नोंथांमोना गोबां नैबे समाव माखासे बेनिफिसियारिसफोरनो हांसो राननायखौ जों नुनो मोनदों नैबे नोंथांनि नैबे ब्लगआव। सार, मा बुङो? दिनै जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव इउपिपिएल सरकारनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव एनिमेल हासबेन्ड्री डिपार्टमेन्ट बिथां इएम राकेश ब्रह्मनि बानजायनायाव मोनफ्रोमबो ब्लकआवनो हांसो फिसा राननायनि हाबाफारि लानाय जादों। गासै जोङो 2500 हांसो फिसा दिनै जोंनि ब्लकआव रानदों। गतिके बे 2500 हांसो फिसाखौ राननायजों लोगोसे बे हांसो फिसाखौ फिसिनायाव माबायदि आबाद लानांगोन बा जोथोन लानांगोन बेखौ लानानै जोङो बेंटलनि भेटेरिनारि डिपार्टमेन्टनिनो डक्टर मुस्रिमा सुस्मित बसुमतारि, नामखौ एक्जेक्टलि बावगारबाय आं, डक्टर बसुमतारि बिथाङा फैनानै दिनै जोंनि बेनिफिसियारिफोरनो ट्रेनिं होफैदों। खोब गोजोननाय मोन्दों। थांनाय बाराव जोङो बेफोरबायदि बेनिफिसियारिफोरनो दाउ, हांसो, फारौ, अमा, मोसौ रानना होनायाव जोङो ट्रेनिं होनो मोनाखैमोन, खिन्थु देग्लाय ट्रेनिं होनो खाबु मोनबाय।